आं बे समावहाय गिबियावनो बिटिसिनि गाहाय खुंगिरि मानजाथाव प्रमद बर' बिथांखौ आं साबायखर बावग्रोगोन। कारना जाहैबाय आङो आसाम अलिम्पिकआव इलेक्सन गेलेनायनि खुनु मोनसे परिकल्पना गैयामोन। बिथाङा आंखौ उइलिंलि फन खालामना आंखौ रिकुवेस्ट खालामदों। अलिम्पिक एस'सिएशना रिसाफल जानायनि लामायाव दङ पारमिटिं पिरियड, ओंखायनो नोङो जेरैखि जायाबाबो नमिनेसन फाइल खालामनांगौ। आं बे सारनि जे आंखौ खावलायनाय बेखौ आङो गनायनानै आङो इलेक्सन गेलेनो ओंखारदों आरो बे गेलेनाया दिनैहाय मोगथाङाव जाफुंबाय। बेनि थाखाय आं गिबियावनो बिथांखौ साबायखर बावग्रोबाय। बिनि उनावहाय आंखौ हेफाजाब होदों बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशन, जोंहा आफादगिरिया लरेन्स इस्लारि, MLA मानजाथाव बिथां, बेजों लोगोसे डक्टर दुलेन बसुमतारी गाहाय नेहाथारि, बिथाङा सालबारि DSAनि सेक्रेटारि, बिथाङा बड'लेण्ड स्पर्ट्स एस'सिएशननि गाहाय नेहाथारि, बिथांमोना गोग्गोम नाजानायनि गेजेरजों जों बयबो खौसेयैनो नाजानानै दिनैनि बे मोगथां महराव जे आं जे भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै देरहानो हाबाय आसाम अलिम्पिक एस'सिएशनाव, आंजों लोगोसे एसिस्टेन्ट सेक्रेटारि हिसाबै राजेश बर' तामुलपुरनि, खख'नि बिथाङा वार्किं प्रेसिडेन्ट आसामनि, बिथाङाबो देरहानो हाबाय। बेजों लोगोसे प्रनिल दैमारि गाहाय नेहाथारि DSA उदालगुरिनि, बेजों लोगोसे बाक्सानि DSAनि गाहाय नेहाथारि पंकजराम बर', बिथाङाबो एगजिकिउटिभ काउन्सिल मेम्बार हिसाबै देरहानो हाबाय। बिनि थाखाय आङो ओरैबायदि गोजोननाय मोन्दों। स्पर्ट्स अर्गानाइजार हिसाबै अलिम्पिक एस'सिएशना गासिबो स्पर्ट्स इभेन्ट्सखौ कन्ट्रल खालामो। ओंखायनो बिनिफ्रायनो जेब्ला कन्ट्रल खालायो, जेब्ला बिनिफ्राय खामानि मावनायनि जे स्कप, आं बेखौहाय गोबांसिन मोनबाय होननानै आं सानना लादों। आं आसा खालामदों आङो बेखौहाय गोसो गोरबोजों गोबाना लानानै आङो खामानिखौ मावलांगोन। जेसेबां हायो एसेबां जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौहाय माबोरैहायबा गोजौ फारसे लांनो हायो गेलेनायाव, बेखौ आङो आसा खालामनानै आङो आंनि खामानि जे मावनांगौ हाबा आं बेखौ मावलांगोन आं थिरांथा लादों दिनैनि दिनाव।